এইটো ব্লগ নাপাব পাৰো সেইকাৰণে ভালে ভালে যাবি দেই बहा थांनो रेडि जादों चलो चलो थफ्ला थफ्लि नै एकदमबारे डिस्टार्बथारहाय हेले फाइनालि स्टेशन सफैबाय जों लोगोफोर नै बिथाङाबो दङ लोगोसे अबाव थांनो नागिरदोंथाय जोङो सरप्राइज दा खोन्थाथ'आ लोगोफोर जों बहा थांनो नागिरदों नेक्स्ट ब्लगाव नायोबा नोंथांमोना अबभियासलि मिथिगोन जों बहा थांदों स' जों दा स्टेशनाव सफैबाय ओमफ्राय लोगोसे दं हेलेना ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ एसे हेन्डेल खालामगोन हेलेनाया स' नायबाय थादो लोगोफोर ब्लगखौ ना मा बुङो जि मोजां मोनदों नै ट्रेन टिकेट नायगासिनो जोंना मेडामा नै जमा जाफैजोब्बाय थायो लानोसै दे लानोसै लेकिन सब हाँ इधर ट्रेनाव थांबा बारा एक्सपिरियेन्स गैया हा ट्रेनाव हादाव खानाया नागाफोरसो ओमफ्राय देलाय बे बिराद इम्पर्टेन्ट बेग जोंनि दा मा मा दङ बेखौ देखायगोन आफ्टर साम टाइम जेला जों ट्रेनाव जिरायगोन बे बेगा बिराद इम्पर्टेन्ट दिनैनि दिनाव इम्पर्टेन्ट बुस्थु दंसै बेयाव उदैनि मिथिंगाया एसे आनवेल माने एसे देहाया गाज्रि ओंखायनो आंखौ रिक्वेस्ट खालायदों दिनै गावनि ब्लगखौ आं बानायनानै होनांगौ ओंखायनो आं जास्ट मिथिंगाखौ हेल्प खालायगासिनो आंथ' मिथिंगा बायदि रोङा स्टिल आं ट्राइ खालामनोसै जेसेबां हायो भुलाथ' बिराद जाखागोन आंजों दिनै मानोना फार्स्ट टाइम आं बेबायदि खालामगासिनो भैया कैसा लग रहा है 3 बैग लेके भैया आपका नाम बोल दीजिए मनोज मनोज भैया कहाँ से आप यूपी से यूपी से आप यहाँ पे बहुत बढ़िया स्टेशना आगोलनिख्रुइ बहुत क्लीन जानानै दं बिकज एसे मानसिफोर पेसेन्जार्सफोर बिराद खमायदों ओमफ्राय क्लीन किन्तु कभिडनि सिगाङाव बेबायदि क्लीन नङामोन बिराद लेथ्रामोन किन्तु बे मोनसे मोजां जादों आरो कभिड जानानै स्टेशन्सफ्रा बिराद क्लीन मोजां जादों कभिड जानानै आई वान्ट टु शो यू गाइस क्लीन गार्बेजफ्रा बेबायदि थायामोन आगोलो बिराद गाज्रि ओमफ्राय गय जालाबायनानै गारनानै दोनोमोन बेफोरबो बिराद खम जाबाय माने गैयानो नुनो मोननाय नङा बेफोर बुस्थुखौ किन्तु आगोलो बेफोर बिराद गाज्रियै गारनानै दोनलाङोमोन मानसिफ्रा जों बयबो बेबायदिनो जेरावखि थाङा मानो मोजाङै जुदि क्लीन दोनो गासिबो जायगाखौ गावसोरनो गाव बुजिनानै होमबा बहुत साफासिन जागोन जोंनि कान्ट्रियाबो जोंना ट्रेना बेनो बाट एसे टाइम दंबावो मिथिंगाया एसे मेंबायनो ओंखायनो एसे रेस्ट लादों बियो
फांखाया बैथिंसो दंमोन ना जेबो नङा दे दा थान्दा जालांगोन हारसिंनो नों लोमजानाय मानसिया मानो फांखा नांगौ नोंनो लोमजानानै फेन गाखोदों आं दानि होनगासिनोमोन बिराद स्ट'रिफोर दं स्टेशनाव माने ट्रेनाव ट्रेभेल खालामनायनि थ' नोंथांमोनहाबो जुदि बेबायदि ट्रेनाव ट्रेभेल खालामनाय समाव माबाफोर इनसिडेन्ट बा बिराद इन्टारेस्टिंआनो जागबा एसे कमेडिफोर बेबायदिफोर स्ट'रिफोर दंबा नोंसोरबो गावबा गावनि स्ट'रिखौ शेयार खालामनानै होनो हागोन कमेन्ट सेक्सनाव आरो जोंबो शेयार खालामगोन ना जोंनि आंनाथ' बिराद इनसिडेन्ट्सफ्रा बिराद मा होननानै लाजिनांथाव इनसिडेन्ट्सो दं जाम्बिनो दा खोन्थागोन दसे उनाव मानोना दा ट्रेभेल खालामबाय थानाय समावथ' मा खालामबाय थानो ना बेफोरखौनो रायलायलांबाय थानोसै Welcome. अबेयो जोंनिया सोलायाव बेयाव ओरैबायदि ट्रेक खालामबायना Oh my god. जोंनि बे बेगा बिराद इम्पर्टेन्ट होनदोंमोन ना दानि बेयाव मा दं देखायदों मिथियोसे बेयाव जोंनि दिनैनि खाना जानाय दं दिनै डिनार ग्रीन टी डाइटनि थाखाय बेयाव दोङो ड्राई केक ओमफ्राय इयाव दों बादाम ओमफ्राय नै इयाव दोङो बुट मोनसे ओमफ्राय बिराद स्पेशल मोनसे दं डिनार जोंहा KFC ओमफ्राय बे जाबाय एप्पल स' लोगोफोर जों दा जिरायबाय सिटखौबो जों समान मोनदों आरोखि ना ओमफ्राय मा होनो जों दा थांबाय थानोसै ओमफ्राय अबेबा थांगोन बेखौ नोंथांमोननो जों नेक्स्ट व्ल'ग खिथागोन होनखाबाय स' हेले नोंथ' बुंदोंमोन ना ट्रेनाव नोंहा माबा मोनसे बिराद सिक्रेट दंमोन ट्रेननि जार्नि खिथानो होननानै स' आंहाबो बिदिनो खेबसे जादों हा खालामनि र' आंबो बिदिनो खनसे ओरैबायदि जादोंमोन आं ट्रेनखौ बिराद गियो आसलते ट्रेन माने जोंनि कार्बि आंलं जोंनि लांहिनिफ्राय जोंना बिदि स्टेशनबो गैया जों आरो थांलाय फैलाय ट्रेनाव मालाबाबो खालामा आं बिराद गिदिर जानानैसो आं ट्रेनाव गाखोदों आरो ओमफ्राय मा जादों सानसेना मोनसे जायगायाव थांथारनांगौमोन आरो ना ट्रेन टिकेट दानबाय नों हारसिं फै इदि जेबो नङा आं मबे स्टेशनाव ओंखारबाय थिग दं माने थांनो नायथारसै इदि साननानै फैदोंमोन आरो ना आङो ओमफ्राय दाना मा जाखो दाना फैबाय आं स्टेशन सफैबायना स्टेशन सफैनानै ओमफ्राय माने ओरैबायदि गिबाय आङो आं माबायदि अबेबा थांफ्लांबा मा जागोन थांफ्लांमारगोनबो आङो बिदिनो मिथिबायना ओमफ्राय आं मा खालामखो स्टेशन सफैनानै जानाय नंला आं थांफिनसै होननानै थांफिनबाय आं फैबाय आरो ना आं लोमजादों थांनो हाला होननानै सिरियास माबा जाना होबाय इमारजेन्सि थांनो हाला होननानै थगायबाय आङो खिन्थु मानसि गिनोसो थाङाखै मिथिबायना ओरैबायदि पानिक ओंखायनो आं मालाबाबो ट्रेनावहाय हारसिं गाखोआ मिथिबायना लोगोफोर लोगो नङाबा गाखोआ आं रोंनायबो नङा बहाबा थांफ्लांगोन आं बिराद खिन्थु दा एसे रोंहांबाय दा लोगोफोर रोङा नङा फार्स्टआव बयबो बिदिनो जाखायो ने ओमफ्राय आंना बेनो दं आरो ना स्ट'रिया जा मिनिथावना ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामबाय दा हेलेनाया शेयार खालामबाय आंहाबो बेबायदि स्ट'रि दङ मोननैसो नोंनि फना फार्स्ट स्ट'रियानो जाहैबाय बे 2017 फोरनि खोथा आरो बे समाव एसे उन्दैमोन ओमफ्राय आं माने न'आव थांनांगौ आरो ओमफ्राय न'आव थांनाया माने बासजोंबो थांनो हायो नालाय ओमफ्राय बासजों थांबा एसे लेट जागोन होननानै आं बासखौ माबा खालामनानै केन्सेल खालामनानै प्लेनिंखौ आङो ट्रेनजों थांनो होननानै प्लेन खालामबाय आरो एक्चुलि आंनि फंबायनि बार्थडेमोन बे समाव ओमफ्राय फुङावनो सहैनांगौ ओमफ्राय बासजों थांबाथ' सहैनाय नङा आं ओंखायनो आं सानबाय ट्रेनजों थांसै होननानै ओमफ्राय आं फैबाय ट्रेनाव स्टेसनाव गाखोनो होननानै ओमफ्राय आङो एक्चुलि आंहा एसे बै प्लेटफर्म नाम्बारजों एसे कनफिउजन जायोमोन आरोना ओमफ्राय बेबायदिनो आङो ट्रेनाव गाखोनानै थांबाय थाबाय आरो ट्रेनाबो स्टार्ट जाबाय ओमफ्राय आं नुबाय जे जायगाफ्रा एसे माने आलदा आरो ओमफ्राय बासजों थांबाबोथ' जायगाफ्राथ' बेबायदिनो थायो जास्ट एसे रुटआ बेलेगबाबोथ' एखेयानो थायो बाट मानो जायगाखौ आलदा नुदों सानबाय आङो ओमफ्राय आं एसे कनफिउज जाबाय थाबाय थेवबो आं थांबाय थाबाय आरो नङा दे ट्रेन फैनाय बायदि दं ट्रेन आन्दायबाय ओमफ्राय आङो एसे बोरैबा कनफिउज जाबाय थाबाय आरो मानो बिदि जादों ओमफ्राय आं मा खालायगोन आंनि लोगोखौ फन हरनानै आं थांबाय आंनि नाम्बारखौ ट्रेक खालामनानै नायलाय आं अबाव दं होननानै बेथ' आंखौ फन हरनानै आंखौ मा होनखो मिथिबायना नों अबाव थांगासिनो नोंथ' गवालपारायावसो दं होननानै नंगौ ओमफ्राय आंथ' जि नार्भास जाबाय मा खालामनो मानो साननानै आङो एकदम बे स्टेसनावनो नेनानै दंमोन आं राखिबाय आरो ओमफ्राय आङो ओंखारनानै माबाबाय आरो ओमफ्राय बेलेग गारि बुक खालायनानै बे समाव
न'सिम फैबाय एकदम न' ओरैबायदि लेट सहैदों बिराद रायजादों आं स्ट'रिफोरखौ जेबो खोन्थायाखै खिन्थु माने लेट जाबाय आरो आंहा एकदम बे दैया एकदम रुइन जाथारदों माय गड आं गिलायलायबाय नै ओमफ्राय नों जुदि बेयाव गथ'फोर लाखिलायबा ट्रेना बहाबा लांबाय थायो मा जागोन देलाय आं बेखौ एसे माबा सानो केयारफुल एक्सुवेलि आं एसे लेटबो जाखादोंमोन आरो ओंखायनो बिराद केयारफुल जानांगौ आं बे बुस्थुखौ नेक्स्ट टाइमनिफ्राय जायासै आरो केयारफुल गाखोनायाव ट्रेनफोराव जार्नि खालामोबा बिराद केयारफुल आरोना जोंबो केयारफुल जायो बारु खिन्थु बायसान्स मा जायो बुंनो हाया थेवबाबो जों जेसे हायो गावनि सेफटिखौ लाखिनो नाजायो ओमफ्राय नोंथांमोनाबो बयबो बबेबाफोर जार्नि खालामोबा ट्रेनाव गाखोयोबा सेफटिफोरखौ लाखिनो नाजानांगौ ना ओंखायनो आरो जों सानैनि मानाव सोरनि स्ट'रिखौ बांसिन इन्टारेस्टिं नोंलाय इन्टारेस्टिं जागोन अभियासलि अ माय गड नोङो गिनानै नोङो बहाबा बारलांबाय बबेबा दुनियाव थाङोबा मा जागौमोन हेलेना नागिरबाय नालाय गिनानैनो आंखौ एटलिस्ट कारेज खालायनानै ट्रेनाव गाखोदोंथ' बबेबा सहैदोंबाबो खिन्थु गिनानै थांफिननाय नों नाइन्टि आं दा गाखोनो आंबो हारसिंबो आं दाबो हाया आं गाखोआबो हाबाबो आं गाखोआ माने आंहा माबा मोनसे गिनाय दङ बिरादनो दा जों सानैखाय खिन्थु आं गिनाय दङ दा एसे रोंहांबाय रेस्टुरेन्ट एसे सुङै सुङै रोङो ना स' लोगोफोर जों दसे उनावहाय टाइमा गोदो जाफैयो ना 8 टाइमा 8टा जाबाय जों दसे उनाव 9टा बा 10टानि भितराव जोङो मा जाग्रा लाबोदों चाहिए जों माने ट्रेननि ओंखामफोरखौ जाथ'वा दा माने सेफटिखौ लानानै औ अभियासलि बा ब्लगखौ जोबजासे नायनो दाबावदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय नोंथांमोननिसिम आं दा माने एसे लेट ब्लग लाबोनाय जादों स' सरि आं जेसेबां हायो माने लाबोनो नाजागोन आरो बाट मालाबा टाइमफ्रा मिलायथारा ना ओंखायनो ओइ ओमफ्राय दा जों एसे मुभि नायनोसै नेटफ्लिक्सआव माखौ नायनो बे दाख्लै नायनाय बै साउथ मुभि साउथ सिरिजआ इखौ नायफिनसै दे फुरानायखाय मोजां मोनथ'यो ना साउथ इन्डियान सिरिजआ दा जों थांबाय दं रात का समय है हम लोग जा रही है गुड मर्निं मिथि गुड मर्निं मिथि गुड मर्निं सहैनोसै